हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा लोगोफोर बोथोरा गाज्रि जालायबाय नै अखा हानानै जेबो मावथावा दांथावा जालायबाय जेरावबो थांथ'नो हाया दहायसो खेबसे हानानै थांलायबाय आरो नै दा खेबसे हाबावनो नागिरबाय हरावबो हरसे हादों दा बेवहायनो जोङो ओरैनो थास्लायस्लाय बायदिसिना फिसा फिसौ खामानि मावदों फारसेथिं हिन्जावाबो नै दा माबा माबि गायनो खादायाव टाबाव माबा माबि जगार खालामबाय थादों हा थुसोबाय थादों नायलांबाय थादों नै बानलु राजा बेगर गायनो थाखाय माबादों मैया बायनानै लाबोदों नालाय बानलु राजा होनो सोरबा सोरबा बानलु सिब्र' होनो दा बेखौ गायनो थाखाय नै थाब ना मा होनगोन बेखौ बास्केट मोनसे बायनानै लाबोलायबाय माबानि प्लास्टिकनि लाइलननि गंनै नैबे बोरमा खिया साबसिन हासार जायो होन्दों मानसिफ्रा ओंखायनो बोरमा खिखौ होबाय दे बोरमा खिखौ नैबाव लगायसिगोन हायाव बिराद मोजां हासार जायो आरो बानलु राजाखौल' गायखागोन दा जावैगोन दाउस्रि आथिं फुल मोनसेया बै खादायाव जोंना नै सनतला मोनहा लल्ला मोनहा गबद्रब जानानै दङ र' 24 मे दिनै बिसोर मानैखौ लरला आरो सनतलाखौ माने खासि खालामनाय जाबाय आरो मेनि 24 थारिखआव 2026 मेनि 24 नै सानानै बेसाराफ्रा जि गबथ्रब थाबाय सिखोबो खारलाबायथारदों फैद' लल्ला सनतला हनै मासेयाथ' इब्रेनानै दं बनावसो नङाबा बिसोरखौ मोननोमोन जि दुस्थुआनो गांसो जाथिंलाबायसो मुसुं मुला अरस'ला जोबसिगौमोन नै बिथिंजाय आङो ओंखामबो संबाय दा बेयो एसे गाद्रा गुद्रा खामानि मावबाय थानायखाय आं ओंखामखौ जानना होबाय आरो ओंख्रिखौ संखांबाय दा मोनबानो जाथारनोसै बोथोरा गाज्रि नालाय आराम जानानै थानोसै नैबे बानलुखौनो जावैनो नागिरदों दायो मैया बाजाराव लाबोदोंमोन नालाय 20 थाखा बेखिनियाव एसे बारा बिनानै लाबोदों जों नै गोजा जालायलायनाय बेखौ जावैसिगोन ओमफ्राय नैबे मोदोमखौथ' जानायाव बाहायनोसै बिनि बेगरफोरखौ जावैजोबनोसै ओमफ्राय माखासे बिगुरफोरखौ जानोसै आरो दा बेखौनो गायनो माने बास्केटाव खादायाव माबागासिनो दं आरो हा जगार खालामगासिनो न'आ गाज्रिथारबाबो जोंना मोजां नङाबाबो बेफोरबायदि जानला मोनला फुल गायलाबायनानै दोनलाजोब्बाय टाबाव एसे साजायनो गोसो दङ न'फ्रासो मोजां लुनो हायाखै फुल बिबार बायदिसिनाजों माने बेफोरखौ नायबानो फुंफ्राव एसे गोसोखौ गोजोननाय मोनो आरो दुखु दाहाफोरखौ दान्दिसे समबाबो बावगोमानो हायो गोसोआव रंजानाय खुसि मोनो आरो दा बेफोरनि थाखायनो जोङो जाबाबो जायाबाबो न' गाज्रिबाबो साजायलाबायनानै दोननानै गोसोखौ गोजोन होनो मोजां मोनो आरो नै बेवहाय बिराद बुरजा गायबाय खिन्थु माने बिबारफ्रा गैला बोरमा जाफैयोना बोरमा फिसाफोरबो दा देखायनाया नै बिथिंबो बिराद गायलालाजोब्बाय नै हाग्रा बंग्रा बायदि नुलायलायनाय मा जातनि फुल गायखो न'आसो मोजां जानो रोङाखै लुनो हायाखै साजायनो बिराद गोसो दङ खिन्थु अर्गेनिक न'सो नै गोबोरखिजों लिरनाय मोसौनि खि गोबोरखि हासारजों बानायनाय न'सो थेवबो उन्दुलांनायालाय मोजांनो निन थाङो दा उफाय गैया साजायनो गोसो दंबाबो दा साजायनो हाथ'वाखै न'फोरखौबो सोलिथ'नोसै आरो होमबाबो माने फुल बायदिसिनाफोरखौ गायनानै गोसोखौ बिदिनो खुसि खालामनानै जोङो थायो आरो बेफोरखौनो नायनानै गोजोननाय मोनो बिदि जायाखै हाथरा बियो हामा माथासोना बियो हा गाज्रिसो जानांगौमोन हामा माथाथार पियर हामा माथा गोरा जाथारो दुब्लिनि हाथरसोना बियो लोगोफोर नै दाख्लै आङो बेरा होबाय थानाय मैगंनि जेंसि थुना होनाया नै जाहांबायानो मानखोबाय बिराद मोजां मानखोबाय सोमखोर एबारावसो माने मोजां लामा मोननाय बायदि मोनबाय बिसोरो मानखोहांबाय सेहेरानो मोजां माने जानला मोनला हाफ्राव मानलानायफ्रा माने गाखोनो रोंबाय आरो जेंसियाव मानखोबाय दा नायनोसै बेसेबां फिथाइ थायो माबायदि जायो नै आरामसे बरिया लामा लाबाय आरो खिन्थु आं बे मानखोहोनो थाखाय बे थेन्थाखौ थिखोनायाव मायाबा बायदों बेबो नै खिलिफिनबाय
बिराद मोजां लामा मोननाय बायदि मोनबाय बिसोरो मानलानो बरिया जेंसियाव मानखोबाय नै गायबायानो मा फुल होनो बेखौलाय जारेद जारेद बे ओरैनो बिलाइल' बिलाइनि खालारल' बानलुआथ' जावैबाय दा बेयावनो ना बेयावनो होबाय जोंना नैबेवहायबो माने हाग्रा बायदि जालायलायनाय फुला जानानै दं बेखौ मा फुल होनोथाय बिदिनो फिसा फिसाल' बारो बियो बे बिराद माने जाग्लोबजोबनानै दंथारो नै दानफायनांसिगौ बेखौ एसे सेहेरा जाथारदों अखा बोथोर सफैनायखाय नैबे दाग्ला खुंगुराथ' सिगाङाव बिराद माने अयथासार बरिया बारबाय माने अननानैनो दोनफ्लांबाय थादों आरो दानफायनो गोनांबाबो दानफायनाय जायाखै सिगाङाव बिराद मोजां बिबार बारनानै आरो बिबाराबो जि गोबाव लास्टिं होयो गोबाव थाथारो माने मास मोनसेबाबो राननो नागिरा बिबारा जि मोजां माने थाबाय थायो बानायनाय बायदिसो जायो ओंखायनो अननानै दोनबाय नै फोजोबनोनो हाया ओरैबायदि फोनाय बायदि रज'नानै थाजोबो जेव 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 जेवनो दा ओंखायनो बेयाव माने माखासेखौ फुना गारबाय थेवबो बेयाव थाबावबाय आरो दोनबाय एसे माने बिबार बारथोंसै फांसे फांनै थाद्रायाबाबो जाया नालाय ओंखायनो फांसे फांनै दोनबाय आरो नै लामायाबो आंना बिराद हाब्रु जानानै दं लोगोफोर बिराद माने आथा आथा हामा माथासो नालाय गोदान दा गारि गुरा साइकेल थाबायनाय बिराद दिगदार सेन्देलावबो सिथाबसो गारो आरो लिमोनो दा सन गोदान थाबाय दा फिनिसिं खालामनायजों सिथाबफिनदों आरो सन गोदानजों नै बाइक गंसे हाबबा माबायदि अबस्था जायो एखे गारिनि सिन जाजोब्बाय सान्दुं गोसा जाबालाय माबासिगोन बे सिथाबसिगोन आरामनो रानसिगोन आं दा बेखौनो दा दसे थानानै बाला होनोसै आरो बाला होआबा बेयाव थाबायनोबो हानाय नङा गारि मटर साइकेलबो होनो हानाय नङा लिमोनद्राथार लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै जाय बिथांमोना नायदोंमोन बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर खालामबाय आरो भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय दा दिनैनि थाखाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय